बैसोआथ' नोंहा 42 बोसोरानो खासै बेवहाय रिलेक्सेसनखौ प्लास खालामनानै बेनिफ्राय क्वालिफिकेसना मेट्रिक पास जानांगौ जायफ्रा मेट्रिक पास जोंनि बारगा NDFB आफादनि गोबां सोद्रोमाफ्रा मेट्रिक पास जायै गोबां दं दा जों बिथांमोननि थाखायबो दिनैबो जों मोनसे मिटिंआव गोजौ थाखोनि सरकारि मिटिंआव जों इनभल्भ जानायमोन जों बे खोथाफोरखौ सावरायदों। लोगोफोर फैलायबाय नैबे मोनसे गोदान भिडिअ मोनसे आपडेट लानानै फैदों नोंथांनो बयनिसिमबो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांबानो जाबाय जोबजासिम अब्लानो मोजाङै बुजिनो मोनगोन आरोना मा बाथ्रा लानानै फैदों दिनैनि बे समाव जोंनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगासिनो दं आरोना बाथ्राया जाहैबाय मा होनगोन NDFB ना वेलफेयार एस'सिएशन बिथांमोना दिल्लीयावहाय सावरायहैदों जोंनि NDFB फोरनि केसफोरखौ लानानै माखासे बाथ्राफोरखौ गोजौ लेभेलनि सुबुंफोरजों सावरायहैदों आरो बिथांमोना मेम'रेन्डाम गथायनानै गोसोखांलाय गथायनानै गारबोदों आरोना बिथांनि सायाव बेफोरनि सायाव एसे मोजां खबर फैनो हागौ बेखौ जों मिथिनो मोनदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो बुजिगोन आरोना बिथांमोना मा बुंदों बेजों लोगोसे जोंनि NDFB बिथांमोनहा जोहोलावफोरा जायफोरा क्वालिफिकेसन दङ ना मा होनो बेबायदिनो आसाम पुलिस मिलिटारिफोराव 2% बेबायदि रिजार्भेसन मोननो थांगासिनो दङ बेखौबो फोरमायथिनानै होदों खोनासंनानै लादो अब्ला नोंथांमोना बुजि मोनगोन आरोना बिनि उनाव कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना मा सानो भिडिअखौ नायलांदो। भारतनि राजथावनि हम मिनिस्ट्रिनि नर्थ इस्ट जननि एडभाइजार जों मिसखौ लोगो हमनानै जोङो NDFB वेलफेयार एसोसिएशन हिसाबै NDFB रिलेटेड माखासे इस्युसफोर जोंहा थालांनाय दं बेखौ जोङो गोसोखां बिलाइ जोङो होफैदों आरो बेयाव गोसोखां बिलाइयाव जोङो NDFB हिसाबै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर एकर्ड जालांबाय बे एकर्डनि दफा मथे आर्टिकेल 9.2 आरो लोगोसे 9.4 आरो 10.2 बे मोनथाम पइन्टनि सायाव जोङो गोसोखां बिलाइ होदों आरो बे पइन्टनि सायाव जोङो डिटेल्सै जोङो रायलायदों आरो जिहेतु जोङो पिस एकर्ड जानायनि उनाव दिनैसिमहालागै जेसेबांखिनि NDFB नि सायाव केसफोर नन हाइनेस आरो हाइनेस केसफोर दं बिनि सायाव जोङो ब्रिफिं होनानै जों रायज्लायदों आरो लोगोसेयै सिगनेटरि जोंनि फाउन्डिं प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमहालागै माने CBI नि केसाव कनभिक्ट जानानै दं आरो बिनि हियारिंआ दा माने फैगौ 20 नभेम्बराव जानो थांगासिनो दं दा बिनि सायावबो जोङो बिथांनो जोङो फोरमायना होदोंमोन आरो फोरमायनाय लोगो लोगो बिथाङा खुब गुरुत्व सहकारे बुंदों जे बे केसखौ आङो टेकेल खालामगोन आङो सावरायगोन आरो सरकारनिसिम आङो बेखौ होगोन आरो आंनि तरफनिफ्राय जेसेबां हायो आं बेखौ मावफुंना होनो थाखाय बिथाङा जोंनो खोथा होदों आरो लोगोसे जेसेबांखिनि जोंहा माने CBI बा NI केसाव जायफ्रा दिनैहाय हाइनेस बा न' हाइनेसफोर केसफोर जानानै दङ बा दिनैहाय हियारिं जाबाय थायो सामन जाबाय थायो मालाबा इनकुवेरि बिदि फैबाय थायो बिनि सायावबो जोङो डिटेल्सै बिथांनो जों फोरमायना होदों आरो जोङो बेखौ खावलायदों जे जिहेतु जोंनि एकर्ड जानाया बिटिआर एकर्ड जानाया बोसोरब्रै जाबाय आरो बे बोसोरब्रैयाव जेसेबांखिनि जोङो NDFB हिसाबै जेसेबांखिनि मावथिफोर दंमोन आरो बिथांमोना दिनैहाय ससियेल लाइफ इन्जयमेन्ट खालामहैबाय सामाजिक जिबन थांबाय गणतान्त्रिक भाबे जेरैबायदि मावनांगौ बेबायदि माने रायजो राजाजों ससाइटिजों गोरोबनानै खामानि मावबाय दिनैसिमहालागै 4 बोसोराव जेबो माने बेबायदि अघटन जायाखै आरो बेखौ नोजोर होनानै जोङो सरकारनो जों खावलायदों बिथांनि थ्रुयै जों खावलायदों जे जोंनि जेसेबांखिनि केसफोर दं बेखौ माने जेनेरेल एमनेस्टि होनांगौ होननानै जोङो खावलायनाय जादों आरो बेखौ बिथाङा खुब गुरुत्व सहकारे लादों आरो बे साननैसोनि उनावहाय बिथाङा बेखौ सरकारनिसिमहालागै होनानै जेसेबांखिनि जोंनो NDFB नि जेसेबांखिनि मावनो गोनां खामानिफोर दं बेखौ बिथाङा मावनानै होगोन बा माने सरकारनिसिम अबगत खालामगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। बैसोआथ' नोंहा 42 बोसोरानो खासै बेवहाय रिलेक्सेसनखौ प्लास खालामनानै बेनिफ्राय क्वालिफिकेसना मेट्रिक पास जानांगौ जायफ्रा मेट्रिक पास जोंनि बारगा NDFB आफादनि गोबां सोद्रोमाफ्रा
मेट्रिक पास जायै गोबां दं दा जों बिथांमोननि थाखायबो दिनैबो जों मोनसे मिटिङाव गोजौ थाखोनि सरकारि मिटिङाव जों इनभल्भ जानायमोन जों बे खोथाफोरखौ सावरायदों बाहाय जिथु नेक्स्ट टु जेनेबा आं NDB सापज दिनै आंहा बैसो गैला खिन्थु आंहा आंनि गथ'फोर थानो हागौ बा आंनि असे फंबाय थानो हागौ बिथांमोनखौ जोङो थारमाने जोंनि बे NDB वेलफेयार एस'सियेसननि जानानै रिकमेन्डेसन हरोब्ला होयोब्ला सरकारा बेखौ गनायनांगौ मानोना बिथांनि न'खराव दिनै जेबो मोनसेबो माबा थालाङासै साकरि मोननो हानाय मानसि थालाङासै NDB जानानै आरो बिथांमोना बै समाव आन्दलनजों एफेक्टेड दा बिथांमोननिफ्राय बिथांमोननि हयथ' फिसाला बा फिसाजो बा बिथांमोननि सोरबा आंगो असे फंबायफोर बिथांमोनखौ जाहाथे सरकारा कनसिडार खालामो जों बेबायदिबो खोथाफोरखौ जों सावरायनाय जादों फैबाय थानाय समाव बेबो जाफुंगोन आरो गाबोननि दिनावबो फैनानै नाय जोंनो लिस्टखौल' हो जों सेस्था खालामगोन आरो बिनि थाखाय जों अलरेडि सावरायबाय थाखादों बेनिखायनो नोंथांमोनखौ वाइड सार्कुलेट होनो थाखाय आं गुरै खावलायबाय फर द वेलफेयार अफ आवर पिपल थेंक इउ ना दा टेरिटरियेल आर्मिनि थाखाय बिनि क्वालिफिकेसन लिमिटआनो मेट्रिक पास जानांगोन मेट्रिक पास नङैफोरनि थाखाय फैबाय थानाय समाव जि बेबस्था जायो बे बेबस्था जायोब्ला आरो बेबस्थाखौ खालामनो थाखाय जों सरकारखौ अलरेडि आपिल खालामनाय जादों आरो दा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साकरिफ्रा ओंखारदों BTC-आव दा बैनि थाखायबो जों दाख्लैनि सिगांनि प्रेस ब्रिफिंआव जों बुंनाय जादोंमोन जे जोंनि लिस्टफोरखौ हर जायफ्रानोखि एप्लाइ खालामदों होननानै जाहाथे बिथांमोनखौबो जोङो सरकारनि सिगाङाव लानानै थांनो हायो नाय आं मोनसे खोथाखौ बिराद क्लियारलि बुंनो नागिरदों NDB केडार हिसाबै जोंहा गासै माने रिलेटेड 6,000निबो बारा दङ सापज NDB रिलेटेड बा NDB केडारफ्रानो जे गासैबो साकरि मोनजोबगोन बे बाथ्रा जानो हाया बेयो पसिबोल नङा जों फरमार NDB केडारफ्राबो जुदि एप्लाइ खालामोब्ला बेनि गेजेरावबो कम्पिटिसना जाखागोन बे स्वाभाबिक बाथ्रा बेनिखायनो सोरबा सासे सुबुङा लिस्ट हरबाय बा NDB जानायखायनो साकरि मोनथारगोन बे बाथ्राया माने एसेबां गनायथाव नङा बियो साकरिया ओंखारनांगोनबो साकरिया क्रिएटबो जानांगोनबो बेनिखायनो जों सरकारखौ बुंनानै सावरायनायाव जेबायदि होदों आसाम पुलिसाव 2% रिजार्भेसन 2%आव माखासे NDB-फ्रा निसय मोनगोन गोबाङा बाहाय एप्लाइ खालामो बाहायबो कम्पिटिसन जागोन 2%खौल'सो लागोन ना बाथ्राया जाहैबाय थेवब्लाबो NDB गावनि असे NDB-आनो मोनगोन थिग बेबायदिनो BTR सरकारनि आन्दारावबो BTC सरकारनि आन्दारावबो जि साकरिफोर ओंखारगोन NDB-नि थाखाय माबा मोनसे रिजार्भेसनखौ जोङो मोननो हागोन फैबाय थानाय समाव जों बेखौ रायलायबाय थादों दा बे रिजार्भेसन फैयोब्लाबो बाहाय जे NDB गासैबो मोनजोबगोन बे बाथ्रा नङा खिन्थु बेबायदि बुंनानै जे जों एप्लाइबो खालामनाङा बेबो खोथा नङा जों बेनिखायनो खावलायदों फै आरो एप्लाइ खालाम आरो बिनि थाखाय माबायदि जगार जानांगौ बेनि थाखाय जों प्रि रिक्रुटमेन्ट रेलिफोरखौ खालामनाय जादों आरो फैबाय थानाय समाव जेनेबा मेट्रिक पास नङै बिथांमोननिफोरबो थाखाय जुदि माबाफोर सुबिदाफ्रा फैयोब्ला जों उनावहाय काउन्सिलिंनि बेब'स्थाखौ जों खालामगोन NDB वेलफेयार एस'सियेसननि जानानै बेखौ जोङो थांखि लाखिनाय जादों थेंक इउ